खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 मार्च बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो गोथौ हाखराव गोग्लैनांनो हागौ। उनदाहाजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। गुनगोनां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। नोंथाङा गोसोखौ गोग्गानाय मोनगोन। मिथुन राशि। गोसोनि साननाय बादि खामानिया जाफुंसार जानो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांनो हागोन। सिंह राशि। जेरावखि थाङा मानो सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन। सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कन्या राशि। नखराव धोन दौलत बांनो हागौ। नांथाना थानाय गासैबो जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। तुला राशि। सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव गिखांबाय थागोन। असान्थिजोंनो जानो लोंनो सुख गैयै जागोन। वृश्चिक राशि। थांखिखौ गोजौ फारसे लांनायाव उथ्रिसारनो हागोन। बायदि हाबा मावनायाव मुखुब जाना थागोन। धनु राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गुबुनजों निन्दा होजानो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मकर राशि। गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों गोदान रादाय खानो हागोन। नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। मीन राशि। नोंथाङा जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।